लायो बिनि अफिसनि ड्रेस बाय तंगनि सत्तेवबो गण मिशन को थुंथ्रि बुथारमानि तेव चुंगनु गरबो मंत्रीलाल काइपेंनि बुथारजाकमानो तेव सानानि थांगांनिफ्राय चुंगनु गरबो राबार बागान लोगो बुथारै बेरा जागो राबार बागान लोगो गथ सररि बुथारजागो तेव नु गरबो बुथारै Twywi सिंगो खिजन जागो इंगा बाहाय किसाखा बुथारजाकमो बानि सितों ताबो क सानानि थांगाय नाय बुथां बाहायनि र गाहामखौ सामुखायगा इनि सायमा सामारि अर तेव जदि नाय बुथां बाहिनि गाहामखौ सामुखायनि थांगाय